everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो सान्दुङा बिराद गोसा आरोना दिनैहाय ओमफ्राय जोङो दायो एसे शपिं खालामनो थांनो नागिरदों आरोना एसे शपिं खालामनो गोनां दङ ओमफ्राय बिदिनो माने न'नि नांनाय आरोना न'नि नांनाय बुस्थुफोर माखासे दङ एकदम जोबनानै दङ आरोना माबा माबि नांगौ जानानै दङ ओमफ्राय दा जायफोरा इउटिउब चेनेल दङ बिथांमोनाथ' मिथिखागोन दिनैनि दिनाव 25आव माने मोनफ्रोमबो मासनि 25आव जिहेतु जोंना फैसा हाबो स' दिनै आंनाबो हाबबाय नालाय ओमफ्राय बिनिखायनो एसे शपिंखौनो खालामखानानै लानोसै होननानै आं हासबेन्डखौ लोगो लादों आरोना ओंखायनो दा जोङो थांनो नागिरदों आंनि हासबेन्डजों आंजों सालबारियाव ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै ब्लग बानायनाय जाबाय आरोना बे ब्लगखौनो बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय नै दिनैसो हासबेन्डआबो देहाया मोजां नङा नालाय एकदम गुजुनाय गगा मोननाय जागासिनो ओंखायनो माने ब्लगखौनो बानायथ'वासै आङो ओमफ्राय दिनैसो बानायबाय आरोना ब्लग ओमफ्राय दा थांनोसै नोंथांमोननि फैसाजोंनो शपिं खालामनो थांसै दायो yellow color है ऐसे बेल ले ले हो रे ayo gado water mana no bottle sengal mana mana no bottle sengal jadi dia kau senang dia nggak bagian ada pun jarum ya na sarulah nih ini loh jangan mana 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 này chắc này Ulay jabo to. Silong. Ada kasu badang. Colgate मोनसे लानि नामा? दंखायो Colgate ओमफ्राय माबा मोनसे हरनाया दा चेन मोनसे हरनाय इ दाखालि बयजों मोनसे लांदोंमोन ना इदि सेमखौनो हर सेम दिखरि itu lo patung lo patung hore ना plastik ada di dia aku ke bawah hina tuh sana itu cuma ibalan mendalam pintu lagi orang sana itu cuma mencilan lingkungan aja tuh nak pas so isane nanggo दायो जोङो न'आव मोनफैबाय आरोना जि दै गांबाय सान्दुं गोसाथारमोन ना दै लोंना लाग्रोनोसै आङो दै लोंनानैसो
मोजां मोनो आं अबेनिफ्रायबा फैबाथाय आरो फुङावथ' लोङाबानो जाखाया नङाबा मायबा बावनाय मोनबाय थायो आरोना दै लोंनानैनो स्टार्ट जाखायो फुङावबो ओमफ्राय ओंखाम जा उखैबाय आं फुङावबो जायाखैमोन दिनै रुटि गांनै जादों ओमफ्राय लाल साहाल' लोंदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो न'खराव नांनाय बुस्थुफोर जेबो बिदि गाननाय जोमनाय लायनो थाङाखैमोन माबा माबि आं मोनसे माबा देखायनो र' नोंथांमोननो मोजां नंगौना नुवाखै नोंथांमोना खोन्थाहरदे आंनो अबाव थाखोथाय मोनबाय नै आङो इखो सेनखो मोजां मोननानै लाबोदों आरोना मबाइलाव बांद्राय मोजां नुनाय नंला आरोना खिन्थु दा रियेलाव बिराद मोजां आरोना नै एकदम गोजोंथार मोजां नुदोंना नोंथांमोना आंना इउटुबनि फैसा मोननाया बिदि शपिं खालामनायावनो थांजोबो आरोना माने नांनाय बुस्थुखौ लायाबाबो जाया इखौल' लादों आङो आंनि थाखाय बाखि सब गासिबो न'नि नांनायनि थाखाय लाबोदों आरोना मा होनो बिराद माने ब्लगखौनो बानायनाय जायाखैमोन आरोना आङो मानो होनना बुङोब्ला आंना दहायबो बुंखांखाबाय खोमा आङो फार्स्ट भिडिअ लानायावनो मानो होनना बुङोब्ला ना बुङाखैमोनसोथाय बावलायलांबाय आं बावग्राबो जाबाय मा होनो बिराद माने गुजुनाय गगा मोननाय जागासिनो आरोना आंना हासबेन्डआ गावनि बार्थडेनि सिगांनिफ्रायनो लोमजानाया ओरैनो खम खिन्थु गुजुनाय आरो गगा मोननाया एकदम दाबो खाराखै आरोना ओंखायनो मैयायो थुलुंसि लायब्रबना फैहैलायनांदों आङो थुलुंसि मौरोसि सालबारियाव लायना फैहैदों आरोना मादैमोनहानाव ओमफ्राय बेखिनिखौबो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों एसे खोन्थिना होगोन दा आङो एड खालामना होगोन आरोना एडिटिं खालामनाय समाव मैया लायदोंमोन जोङो माने आंनो जाथों खिन्थु आंनि हासबेन्डखौ आङो माने गुजुनायबाबो लोमजानायबाबो जेबो दा जाथों सानथारो आङो एकदम गोसो गोरबोजों मानो होनना बुङोब्ला आं बिराद खस्थ' मोनफायो आंनि जे जाबाथाय आं बांद्राय खस्थ' मोनबाबो सहायना थानो हायो खिन्थु आंनि हौवाया जाबाथाय आं बिराद खस्थ' मोनो माने माला हामगोन माने एकदम थब जाबाय थायो आरोना बिखा बिख्लो माने एकदमबारे दाजाथों मोनथारो आरोना आङो बे लोमजाबाथाय न'खराव पुरा जोंहा टेनसन जाजोबो माने दाबो हामाखै नामा बाबाया होनना सोंजोबो आरोना बाबामोना बयबो ओमफ्राय दाबो नै फैबायबो लोगो आथिं सुनानै बिसनायाव ओंखामखौ एसे जाना लानोसै आरोना लोगोफोर फुंनिफ्रायनो जायाखै आं बिराद दालि जानो बादों ओंखायनो दालि लायासै नै मा होनो इखो नोंथांमोना सोरबा जायोबो जानो हानाय सोरबा जायाबो जानो हानाय आरोना बेयो सिब्रु मैगं ओमफ्राय दालि एसे होदों ओमफ्राय आलु एसे होदों ओमफ्राय एकदमबारे नाफ्लेजोबदों आरोना सागं साजोबदों ओमफ्राय एकदम गथा संदों आरोना दहायनो संनायमोन ओमफ्राय आं ओंखामखौ जाना लाग्रोनोसै दायो बेलासिनि सम ओमफ्राय जोङो दायो हासबेन्डजों आंजों थुलुंसि लायनो थांनो नागिरदों आरोना सालबारिनि मादैमोनहानावहा मानो होनना बुङोब्ला आंना हासबेन्डआ बार्थडेनि सिगांनिफ्रायनो गगा मोननाय गुजुनाय जागासिनो दासिमबो हामाखै आरोना बारासो जादों बिनिखायनो थुलुंसिजों मौरोसिजों लोंनांगौनो मौरोसि ओमफ्राय थुलुंसिबो लायनो नागिरदों आरोना मादैमोनहानाव सालबारियाव जोंहानाव गैया नालाय दा जों थांनो ओंखारदों बेखौनो नोंथांमोनजों एसे भिडिअ शेयार खालामनोसै होननानै ब्लग लानाय जाबाय आरो आङो ओरैनो बेरायथावथावबो थांनोसै मोनाबिलिनि बांद्राय न'आव थाबाय थाबाबो एकदमबारे बोरैबा मोनो एसे बाहेरनि बारहावाबो जानांगौ फैदो बेरायग्लांना फैनोसै लोगोसेनो थुलुंसिखौबो लायनोसै आगोलाव आं थिनहरा आगोलाव एसे बेलासिनि बेरायथावथावबो जासिगोन आरोना
थुलुंसि आरो मौ रोसि लाना फैनोसै फांसन दं नामा अबावबा बैसागोनि हो अबे थुलुंसियालाय गुजुनाया हामाखै नै बेसेबा गुजुखायो हरबाबो मौ रोसियानो गैया जोंहानाव एसे एसेल' लांगोन जाबाय गाबोन लांलायगोन खानि आं एसे ओइ माबाखौ खा एसे माबाखौ मा होनो गोरलैया जायोना गोराया जायो गोरलैया मोजां ना गोराया मोजां गोरायासो मोजां माब्ला हामगोन नोंनि गुजुनायानोथ' नोंनि गुजुनायानोथ' माला हामगोन नों मायबा जाबा आंहासो बिराद टेनसन जायो नोंनियाव दा जाथो आंनियावनो जाथो सानथारो आङो ओमफ्राय ग्रोबनो नोंनावसो गुजुनाय गगा मोननाय जाबायना माइखिनियानो हो नांगौबा लांनो फैलायगोननो माबा नै इसिनिल' लांसैनो दा हराव जागासेल' बया जायोनो लेथ्रायगोन ना बथल लाबोखादो इयो मौ रोसि लांगोन होननानै नोंसानिफ्राय मा ओंख्रि जानाय नोंसा माहि इनो नै आं हाथारला नोंनि गुजुनायखौ इयाव साया इखिनियाव खस्थ' मोनोथ' सायो ओंखायनोथ' आं एकदम बोरैबा मोनबाय दङ सानफ्रामबो दै गुदुं होयो गावहासो माला माला दहाय दै गुसुजो दुगैनाय नोंहा दहाय माला दै गुसुजो दुगैब्रबनाय आंबो पात्ता मोनाखै संख्रिजों दै गुदुंजों गुरु दियोन गारमायाव है होनायो इदि खालामबा हामसिगौ